आंनि गोथौआ मोनजोब्बाय मा सासे नर्थ करियाननि फैदों इयाव नर्थ करियानबो फैदो ओमफ्राय बेनाव सोंसै बेनि एक्सपिरियेन्सआ मा आन्डार वाटार शट नायनो नामा नै Good morning guys, good morning from South Garo Hills and बे जायगानि नामा इमांग्रेयाव दं दा जोङो ओमफ्राय जों मैया केम्प साइट मोनसे लादों जोङो हमस्टेयाव थायासै माने एसे अपेन एयाराव थानो होनना जोङो नैबेखौ लानाय जाबाय आरोना टेन्टफोरखौ नायनो हागोन नैबे टेन्टखौ लादों जोङो मोनथाम नोंथांमोनजों दा ब्रेकफास्टनि थाखाय रेडि खालामगासिनो ओमफ्राय नै जोंना ब्रेकफास्टनि थाखाय मेगि संगासिनो आङो माला नोंदां नायनि संनायखौ मस्ला टस्ला होजोबखाबाय गाइस ओमफ्राय दा जानांगौल' आं एसे बिसोरखौ नायथ'नो होबाय नोंथांमोनजों दा बेनिफ्राय बलेर' पिकआप बिसिनिखौ लेंहरबाय आरो ना मानो जोङो दिनै दा ट्रेकिंखौ स्टार्ट खालामसिगोन जों दा बलेर' पिकआप फैबाथाय जों बेनिफ्राय ब्रेकफास्ट खालामनानै ओंखारलांसै दिनै बिराद मोजां मोजां भिउ नुगोन होननानै गाइडआ होनदों आरो ना ओमफ्राय नोंथांमोननो आङो भिउफोरखौ देखायगोन दा थांनानै दिनै जोङो नायनोसै मोनबेसे जायगाखौ जों काभार खालामनो हायो लोगोसे थांफिननायथ' जाखानाय नंला दिनै फुरा दिनखौ जोङो एक्सप्लर खालामनोसै साउथ गार' हिल्सआव मा मा दं ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायगोन आङो नोंथांमोना नायबाय दा नोंथांमोनजों दा वारिचरा ट्रेकनि थाखाय थांनोसै बेनिफ्राय बे केम्प साइटनिफ्राय जों दा वारिचरासिम थांनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायबाय था आं दिनै माउन्टखौ चेस्टआव बानायबाय ग'प्र'खौ भिउखौ मोजां नुगोन होननानै आसा खालामबाय एबार नोंथांमोन नायनो हागोन आयरन ब्रिज गाइस दा वारिचरा थांनो थाखाय नैबेखौ मानखोनांगोन नै गारिखौ मानखोनो होग्रोदो नेगासिनो आं ओमफ्राय डेन्जार आरो टार्निंआ डेन्जार माने बुहुद डेन्जार लामायाबो लेथ्रा आरो मानखोनायाबो Why you're a heavy driver? Good job, brother. Danger guys, lamanya apa mangklen ya ke baika. Bogobaan. नोंथांमोन जोंनि गारिया बेयाव थांनो हानाय नङा एसे अफ र'ड भेहिकल लाइन थांनो नागिरदों दा जों गाइडजों आंजों रिक्स लाना लाब गैया माने इमान गाज्रि लामायाव नोंगोना आदा ओमफ्रायथ' दा जोङो अफ र'ड भेहिकल लायनोसै बाइकआथ' थांनो हागोन प्रब्लेम गैया खिन्थु जोंनि बे कारफोरा एसे डिस्टार्ब जागोन आरो अफ र'ड भेहिकल नांगौ 4x4 माबा अमा गारियाबो खामानि होगोन गाइस दा जों अमा गारिखौ लायनो थांनि अमा गारिखौ लायगोन ना आसोलसो जोंनिया गाइडआ नोंथांमोन अमा गारियाव गाखोबाय दिनै जोंना होख्लायबाय गाइस अमा गारियाव बिसोरनावसो जिरायना लाखादों जोंनि Brother, yeah. How are you? I'm fine. Brother, you have girlfriend? Yeah. How many? One. Hey, lying. Brother is lying. Brother have 3 girlfriend. Guys, जों दा थांगासिनो. Extreme off-road guys, extreme. Dengar ada? Extreme na off-road ah. Makanya adik aku kayak danger seasonnya. Hasilnya. Masa ada? आंनि गोथौआ मोनजोब्बाय मा Kita salah pada lu lamanya. Oरैबायदि खस्थ' ओरैबायदि डेन्जार लामा बापारे बाबुनो ना नोंथांमोन
एन्जयबो खालामदो बेफोरनो आरो ट्रेभेल खालामफैबाथाय गाइस बेफोर जार्नि अफ रड बेफोरखौनो एन्जय खालामनांगौ गाइस ओमफ्राय आरो डेस्टिनेसन डाजन्ट मेटार गाइस नोंथांमोन सफैबाय नै ओरैबायदि अफ रड वारिस्टरा बेनिफ्राय आरो दा ट्रेकिं खालामजासिगोन जों 1 किल'मिटारसो गाइस जों दा इयाव अभारलेन्ड खालामबाय वारिस्टरानि ट्रेकिं पइन्टआव फाथै आंनि खिथुआव उन्दुदो बे फंबाय फाथैया खिथुआव उन्दुदो जों दा ट्रेकिं पइन्टसिम सफैबाय ओमफ्राय दा बेनिफ्राय जों ट्रेकिं स्टार्ट खालामसिगोन ओमफ्राय जोंना आदैया लानांसिगोन इयाव इधर टिकेट कितना रोजाब टिकेट प्राइस 50 पर हेड 7 and guide fees Bot taro. and boat fees Bot saksaur. boat fees how much 100 rupees जों याव टिकेटखौ दानग्रोदो गाइस मिलायलायबाय जों दाननानै दा जों गायाव थांसिगोन स्टार्ट जालायबाय एडभेन्चार दिनै नोंथांमोन दसे अफ रडनि एडभेन्चारखौ लाबाय जोङो बलेर' माबायाव हाइलेन्डार बलेर' हाइलेन्डाराव जों अफ रडनि थ्रिलिं एक्सपिरियेन्सखौ मोनबाय ओमफ्राय लोगोसे दा ट्रेकिं स्टार्ट जालायबाय बेफोरनि थाखायनो फैयो आं गाइस बिराद मोजां मोनो आं ट्रेकिं अफ रड बा दिस इज लाइक ओमफ्राय आङो आपडेटखौ होगोन लोगोसे आङो लास्ट भिडिअ पुरा बेनि मारै मोनफैयो मारै मायो कन्टेक्ट नाम्बार सोरखौ कन्टेक्ट खालामनांगौ आं सब डिटेल्सखौ शेयार खालामगोन नेक्स्ट ब्लगफोराव ओमफ्राय दिनै आं खालि नोंथांमोननो भिउस देखायगोन भिउस चिल गाइस नोंथांमोन ट्रेकिं खालामगासिनो हाग्रा गेजेर गेजेर बिराद मोजां हाग्राफ्राव गोथां नै नोंथांमोना नायनो हाखागोन माबायदि समायना जाना दं नायनो हागोन नोंथांमोना माबायदि बिराद खस्थ' ट्रेकिंआ बेयावबो इमान इजि नङा आरो अखा हाबाथ' बिराद स्लिपारि जागोन बिराद खस्थ' जागोन दाथ' इमान खस्थ' नङा गाइस दाथ' ड्राइ नालाय दिनैथ' बोथोरा ड्राइ इमान इजि नङा गाइस इमान इजि नङा नोंथांमोन नाय ओरैबायदि खस्थ' हिमालय न'आव थांनाया बापारे बाप जांख्ला बायदि ओंखारलांनांगोन नोंथांमोन गोलोमना अबस्था गैला दा जों मोनफैबाय बेसिम बेनिफ्राय जों दा टामनि बटखौ लाना थांसिगोन जोङो मोननै दंखायो ओइ नोंथांमोन ओंखारना ओइ बे सिंगे हाबलांगोन जों दा ओरैबायदि मोजां जा थांबाथाय होनो ना गाइस बरिया नोंथांमोन जों हाबसिगोन नै नुखादों गाइस ओइनो हाबसिगोन जोङो माबायाव इन्ड'नेसिया हाबसिगोन जों बालियाव ओरैबायदि भिउ आरो नुवाखै लोरबो ओरैनो जोंना लोगोफ्रा सिगाङाव थांग्रोबाय लाइफ जेकेटखौबा मोजां जागौमोन गाइस हाबसिगोन एक्साइटेड लाइफ जेकेट गैलानो रिस्की खिन्थु रिस्की जाबाय बहुत मा होननो गाइस ओरैबायदि पिसफुल ओरैबायदि खस्थ' ट्रेक खालामनाय बिदि जायगायाव ओमफ्राय मा नांगौ रिलिफ मोनखायो रिलिफ आं आंनि दुखु सुखु गासिखौबो बावजोबलांबाय बेयाव फैनानै नाइस गाइस ओरैबायदि मोजां मा होनबावनो आरो मा मोनसे आं बेयाव फैना जेबो बुंनो गोनां गैला आं जेबो बुंनोनो खर'आव जेबो गैला बै बस्थाखौ बुंनो जाय दुनिया माने फैनानै हेभेनाव मोनहैनो बिदि गाइस नोंसोरनियाव मोनसे रिक्वेस्ट बे जायगायाव खेबसे फैथार लाइफआव बेयाव फैयाबा नोंसोर लाइफआ एकदमबारे वेस्ट लाइफआव फैसा सिन्था खालामनाङा फैसा सब फैसा बसुल जाजोबगोन फैसाया जिबनाव फैगोन आरो थांगोन खिन्थु जिबननि लाइफ इज वाट इउ एक्सपिरियेन्स नै बेयाव मोनफैबाय जोङो दायो बेलेग कास्टमार रायलायसिगोन जों दा बेयाव मोनफैनानै ओरैबायदि मोजां मोनदों माने नैबे केनियनजारा ओरैबायदि समायना माने बिराद गोजोननाय मोनगोन आरो मेगनजों नायबा बांसिन साबसिन मोनगोन भिडिअआवथ' क्वालिटिया इमान मोजां फैनाय नङा थेवबो आं देखायनो नाजागोन नोंथांमोननो सासे नर्थ करियाननिबो फैदों बेयाव नर्थ करियानबो फैदो ओमफ्राय बेनाव सोंसै बेनि एक्सपिरियेन्सआ ब्रादार
Please share your experience about this place. Good, good, Good. Yeah. बिथाङा बारा इंलिस रोङा खोमा आं बायदि गुड न' इखौ रोंगो आरो एसे थेवबो आं रायलायना जावगोन हु इज कामिं विथ इउ टु भिजिट दिस प्लेस Family. फेमिलिजों फैदों गाइस ओमफ्राय बिदिनो जों रायलाय बेराय नै नोंथांमोन सिनायग्रा सिनायाखै मुसलपुरनिफ्राय फैदों जोङो मुसलपुरनिफ्राय ओमफ्राय नै हाफिसा जोंना मोनफैबायलै बिराद हिट मजा लोगोफोर माने बहुत हिट वर्थ इट लोगोफोर वर्थ इट